खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आङो राकेश रामसियारिया मैयानि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनाय गोदान दिल्लीयाव साननैनि हाबाफारि बे हाबाफारिजों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोनांथार आयदा एबा बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायनि थाखाय गोनांथार आयदा हाबाफारिया दिनै नैथि सान मैयानि सानाव सेमिनार हाबाफारियाव एबा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनाय बे बानजायनायाव सा सानजा भारतनि एबा नर्थ ईस्टनि मोन 10टा काउन्सिल बे काउन्सिलखौ लानानै मोनसे सेमिनार जिरायदोंमोन आरो बे जिरायनायावनो बाहागो लानानै बे समाव अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथाङा बाहागो लानानै गोनांथार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव 125थि संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनाय जुदि मावफुं जायो एबा फैबाय थानाय पार्लियामेन्टआव जुदि बिला पास जायोब्ला सा सानजा भारतआव थानाय जाखिनि काउन्सिलफोर दं एबा 6 शेड्यूल काउन्सिलफोर दं बे 6 शेड्यूल काउन्सिला गोबां मोनसे गोख्रों एबा गोरा जागोन आरो रांखान्थियारि बिथिङावबो बे समाव गोख्रों जागोनखौ बाथ्रा फोरमायथिदों बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जाखिनि हाबाफारि लादों एबा बे समाव 6 शेड्यूलनि गोहोखौ बांहोनायनि थाखाय जाखिनि बाथ्रा सावरायनाय जादों आरो जाखिनि बिथांमोना बिथांखि लादों बे बिथांखि लानायाव अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय आरो बेनि अनगायैबो सिसि टवानि जानानै गोख्रों भाबै मदद दंखौ फोरमायथिदों बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जाखिनि बिथांखि एबा बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय एबा मावफुंनायनि दफा बायदियै 125थि संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनायखौ जुदि मावफुंजायोब्ला जोबोदनो मोनसे मोजां जागोन एबा 6 शेड्यूल काउन्सिलफोरा गोख्रों जागोन रांखान्थियारि बिथिङाव गोख्रों जागोन सीमाफोरा थि जागोनखौ फोरमायथिदों बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा आरो आदित्य खाख्लारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बेफोरबायदि हाबाफारि बे हाबाफारियाव जों इयुननि समफोरावबो मदद थाबाय थागोनखौ फोरमायथिदों बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा। दिनैनि बे सेमिनाराथ' जोबोद इम्पर्टेन्ट सेमिनार आबसुआ अर्गानाइज खालामनाय नर्थ ईस्टनि मिजोराम मेघालय आरो त्रिपुरा जों लोगोसे आसामनि मोनथाम 6 शेड्यूल अट'नमि माने टटेल 10टा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि आपग्रेडेशननि कारणे स्ट्रेंथेन खालामनायनि थाखाय माने दाबि दैखांनानै जा सेमिनार खुंदों दिनै बे बिराद साक्सेसफुल माने सेमिनार मोनसे खुंनाय जाबाय आरो गभर्नमेन्टनि सायाव प्रेसार होनो थाखाय बेफोरबायदि सेमिनारखौ दिल्लीयावनो खुंनांगौ आरो कन्स्टिटिउसन क्लाबावनो खुंनाया साबसिन जायो गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ प्रेसाराव लाखिनो आरो बेखौ माने पारसु खालामबाय थानांगोन खारन 2019आवनो बिलखौ राज्य सभायाव टेबोल खालामबाय नाथाय डिबेट एन्ड डिसकासन जायाखिसै गतिके जों सानो मा फैगौ जा विन्टार सेसन पार्लियामेन्टनि बे पार्लियामेन्टनि विन्टार सेसनाव 125th एमेन्डमेन्टनि जा बिल बेखौ टेबोल खालामनानै डिबेट डिसकासन खालामनानै जा पास खालामगोन आरो बे नर्थ ईस्टनि मोन 10 जा 6 शेड्यूलनि अट'नमास काउन्सिल फिनेन्सियेल पावार आरो एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौ बांहोनायनि जा बिल बे बिलखौ पास खालामनो थाखाय आबसुआ जेरैबायदि नाजादों जोंबो ट्राइबेल संघनि जानानै फुल सापर्ट जोंहाबो दोङो कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गानाइजेशन्सनि जानानैबो जोङो फुल सापर्ट होदों बे बिथांमोननि डिमान्ड आरो बे डिमान्डआ जाहाथे फुलफिल जायो फैगौ विन्टार सेसनाव बे बिला जाहाथे पास जायो जों बेखौ हास्थायदों।